हेलौ मोगथां बबेयाव नांदों खावलायाव बिखायाव ना गुस्थियाव बिखायाव नों फैबाय आं पार्कनि लांगोनायावनो दं दे थाब फै दे होमबा आंबो थांसै दे दे माबार दे आइमा ओरै फै मा जाखो बे मानसिया बहा थांखो जानो बहा थांखोथाय आं मिथिबाय बिमा बे बहा थांदों बिहिलायस्रि नोंनि फिसाज्ला सिमाङा आंनि नायल' जायल' सासेल' फिसाजोखौ फाग्लि खालामबाय सोर बिलाइस्रि आरो सोर बिलाइस्रि जाबावनो र' नायनि आं नोंखौ मोगथां नों मा आं फैनो मोनामोन नामा आफाया जों सानैनि हेंथायै गसंथेबाय बेनिखायनो आं न'निफ्राय खारखोमाबोदों बेखौ नों गोरोन्थि मावदों आं दानो हाबा लाथ'नो सानाखै आं दाखालिसो साख्रि मोनदों आं माबायदि हाबा लानो दानोलाय नों न'आव थांफिनदो बिदिब्ला नों आंखौ थगायनो सानदों नामा आं न'आव थांफिननो होननानै फैयाखै सिसि नों मानो बुजिया नों बुजिनो नाजा आंहा बुजिनांगौ जेबो गैया नों आंखौ होखारनोबा होखार आं गावखौनो गाव फोजोबस्रांना लागोन होद जाम्बि आं नोंखौ मोजां मोना नामा हे हाथरखि जोंनाय बायदि जोंथि माथि नोंनि मेगन खायनाया जारांसान गोरलैनि गाबायदि नोंनि सोलेरनि जोंनाया हाथरखि जोंनाय बायदि जोंथि माथि नोंनि मेगन खायनाया जैसे हायना जाया मानो नोंनि साबसिन
हाथरखि जोंनाय बायदि जोंथि माथि नोंनि मेगन थाइनाया सारी सारी जुमाय बिरदों खोलो खोलो बारजों स्राय स्राय जिरि जिरि बोहैलांदों बोहैलांदों हाथरखि जोंनाय बादि जोंथि माथि नोंनि मेगन थाइनाया जारांसान गोरलैनि दाबायदि नोंनि सोलेरनि जोंनाया मानोथो जानखार जानखार गोसो मुहिदोंब्ला मानोथो जानखार जानखार गोसो मुहिदोंब्ला लानानै थांफैया मानो निजोम गोजोन फुरियाव निजोम गोजोन फुरियाव निजोम गोजोन फुरियाव आदै बुं फिसा मोगथांनि मा खौरां मोनबोखो नोंसोरो मिथिना मोननाय बायदिब्ला सिमाङा बिखौ खावना लांबाय आदै मा बे मोनजारोङिनि फिसाया एसेबां गोहो नङा जानो हानाय नङा बे बिलाइस्रिनि फिसाज्लाया माब्लाबाबो आंनि बिजामादै जानो हानाय नङा बिरु थां बेखौ नागिरनानै हमनानै लाबो रथ' जागोन आदै आदै आंनो 50,000 रांखौ हरबावथारदोलै आदै आं गथ'खौ एडमिसन होथारनांगौ थाखा फैसा आं हाबा मानि मा जादों नोंस्रा थाखा फैसाल' आखाइजों फिब्लाबो फैसा होननानै गैथारलालै माबा मोनसे राहा खालामथारदोलै आदै नांगौबा बै लामा सेरनि हाखौनो हा नंगौ जागोन दे गेन्द्रा नों एमब्राय बुंबाय जेब्ला आं माबा मोनसे खालामथारगोन आरो नोंथ' आंनिनो मानसिखाना नङा होनब्ला मेगेन्द्रा सोमखोराबो 50,000 रां लांनानै आंखौ फोथा खेबस' खालामबाय बिनिखायनो आङो बिनि दख्लं हाखौ सेनानै लानो नागिरदों गेन्द्रा नों बै हायाव एसे मैगं थाइगंनि आबादफोर खालामहैबाय था नामजारि खालामनाय समाव नों नकल सहिखौ होबानो जाबाय जागोन आदै जागोन जोबोद मोजां आइडिया जेब्ला आंनि केपचाराव फैगोन अब्ला आं नोंखौबो नायगोन नङाना ना मा बुङो रांनि सोलाय हाखौनो लाया माथो जानो नंगौ गेन्द्रा होनब्ला बिदिनो जाथोंसै ना मा बुङो गेन्द्रा बरिया गेन्द्रा
seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago, but all will be okay. I move on each and every day. The past is where it stays, way back a year ago. I've changed for the better this time. I thought I would never be fine. I strive just to say I'm alright, and for the first time in a long time I'm alright. I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were. Hi Siri, अ मामोन आफा माबाफोर जादों नामा? नङा नङा जेबो जायाखै आफा होनब्लालाय मानोथो बिदि? नङा आफा कलेजनिफ्राय फैनानै खर'खौ एसे सानाय मोनदों आरो देहाखौबो एसे लोरबां मोनदों। अ बांद्राय लोरबां मोनदों नामा? मोनाखै आफा आफायाबो दसे रेस्ट लानायखौनो आफा थांदो थां आं दसे उन्दुनि। अ बाराद्राय लोमजानायखौ मोनदोंब्ला मुलिखौ जानानै लादो। अ नों दासिम आंखौ लिंनानैसो लायनो खिन्थानो नागिरदोंमोन। आं थाङा। मानो? थांदो लानानै फैदो आं बुंहरखाबाय। नोंलाय माथो जाखो? जों गुबुन खामानियाव थांनांगौ दं बेखायसो बुंदों आं। बे बाथ्राखौ उनाव सावरायसिगोन आफा आं उन्दुनो ओंखारदों। थांनांगोन दे आइ थांथारनांगोन दे थांथारनांगोन। बे बाथ्राखौ आं उनाव सानसिगोन। सोरजि? औ आं नोंखौ रुमाव नागिरना थांदोंमोन बैहाय नागिरना मोनैखाय मिन्थिना मोननानै नोंखौ बेसिम नागिरना फैबाय। आदा नों जोंखौ एसेबो गोसोखाङा नामा आइ आफामोनखौ? होद जाम्बि गोसोखाङाबासिनो थानो हायो। जोंदि नोंखौ एसेबां गोसोखाङो नों जोंखौ गोसोखाङा नामा? नोंसिनि अनगा सोर दं आंहा जाम्बि? आंखि नोंखौ बावो। बा नोंसोरनि मोजां मोनलायनाया इसिबां गोथार। बिदा बिनानाव होनै होनै बिनानावा बेसिम होसोबोबाय। बिदिब्लाथ' आंखौ हाबा खालामनायनि गोनांथियानो गैयामोन ना? बाजै नों बेफोरखौ मा बुंदों? बा दिनैसो मिथिबाय आं नोंनि नेहाद आखुखौ।